যারা তিনি প্রেস মিট नाइट दाखले बुकसम जों तिर खुमलंगो तिर खुमलुं सिगलार दङ जों तिर प्रेस खालामनाय मा फेमेन कारन नंखा नरक साइमानो किसुखन सेकां बेलबारि गोविंद हल बीजेपी रे कासे प्रग्राम दंमोन इंना आ जागावो जों खासे प्रेस मिट नुखा बिपर बरक आ जागावो वालाय सलाय बुजाखा बर फाटिका टक जाखा रिफिल जाखा नै बरक जों तिब्रामा थरन कक सेल जाका आबनो जों जीवन जों कोसिनै मिया आबगे जों प्रेस खायमा फै बरक आरो दल कासे तामं लायखा बीजेपी रं बिसि बीजेपी तामं लायखा जों साइमी आबसे कुन क्लियर न्यूज करे फियाबा जों तिब्रामा थरन जे बरक कक सेल जामाने जों आबने बागे जों तियर मा भाषा फैया ताकुते बुकसम जों तिब्रामा थन सिगला रक आजाखौ इनभल्व करे तिब्रामा थनि से रक आर के थांया तिब्रामा थनि बरक के थांया जों साइमनो गणतंत्र देश जे कुनु पार्टी जे कुनु मीटिंग सेल खायमानो गोबां मा बरक जों तो कक सेल जों तिब्रामा थाङै बरक न बं प्रग्राम तन बान्ताल खायो नै आबो जों जिम को सिनै मिया आर बरक बिसिन दल कासे जों जे खोनाम मते बं दल बिसिन न अकिसुदिन सप्ताह 10 दिन चलियो बं दल कासेन बरक बिसि प्रब्लेम चलि दङ बिसेस खाय बं आईपीएफटी बं जे एलायंस पार्टनार बीजेपी गोबां बरकाबो लाबरा खिजुरिं लाइ बं दल पक बंलाय दंनि चिन्ता न्यूज दङ आबगे बर दल कासे प्रब्लेम लायखाना वालायखाना तल सलायखाना आबगे आपनो रे किन्तु बरक जों दोसर माने जों जे मानि मिया आरो जोंखौ इनभल्व करे तिब्रामा थारखौ इनभल्व करे अथस आं बरनो कयनाय बर अ कनो बरक कक फिरना नांथों तमं कुनि एकस तिब्रामा थार बर दे दुसै दङ हमगा जों सि दंला जों मतिबा दं हनाय कुनु खायमा करे कुसुमा करे चिनि जराय सिगार जों बिगे बर बरे दुसै दं हमगा जों सि दंला दाखुते बुकसम आरो कयनाय हाजिन जे प्रेस मिट सानाय आ बरनो कयनाय निन कक फिर कयनादि करि करि तिब्रामा थारनो आमतेके दोस्तार दे जों तिब्रामा थारखौ उन्दिनो वालाय सुलाय नाया जों तिब्रामा थार समय शान्ति नायो जों बायलेस नाया जों साइमनसिना महाराज पार्टी बेलाय डिसिप्लिन पार्टी जागाव सिना चेहरा जो डिसिप्लिन दंबायो फियाबा जों दुसरमन जों एकदम खाबायखौ जों आबनो जों सिनाय मिया आर आन पार्टी को अपन दंनाय जेसे कक सामनाय आको फिरना नांथों जों तिब्रामा थारनो एरें एरें अब दुसरै दंगे जों मासि दंग दाखुते बुकसम हासि हामबाय media takoksono sarik jaro jeng kisan logir mani bagi tei ani ukulok tongai rokno belaka hamai ma yafaro tei ang tipramo thani ngai bobagrana pulyano khulumung yafaro কিছুক্ষণ আগে কাছে প্রেস মিট নুখা যে বিজেপি রগনি গোবিন্দ হল মিটিং তিপ্রামো থানা থাঙ্গি তিপ্রামো থানি কিছু দুষ্কৃতকারী রক থাঙ্গি হামলা খালাইयो হই আবো ব্ল্যাকেন লাসিমেসা জনক जों साइमनखा কিছুদিন আগে না বরক বিজেপি বাই বিজেপি ওয়ালাই সুগলাই কেলেঙ্কারি नि खानावो কিন্তু বংনি বিসিঙ্গ তামুং তং মাবচিনি দায়িত্বয়া বংনি পার্টিনি ষড়যন্ত্র ব্যাপার आ बिसिंग जेति प्रमथन दुसिरि सामानि आबो बेलायखेना साया आं साइमानो बंगा जगा कायसा षड़यंत्र दङ जों तिप्राबाय तिप्रानो बुलायरि वालायरि तंगनि बगै बरना केबा गेसा रखा म ताखुक संना ngबनो कयनाय जों बुकुं बारा थामसा खायै ताबो बसकानि लामाव याप्रि हिमनन जों थां दङ बुबाग्रानि वारियसनि जों आ बंनि केलेंकारियाव जों गोबो गदालगलाक तब तंगलाखनै आं ngबनो कयनाय जे तिप्रामो मथानो अजथा दुसिरि दंमानि आबो बेलायखेनो खादु नि साक फंनि ताइ चिनि तिप्रा सारक निंनिबो तिप्रामो थानिंनिबो आककनो बरक रसायना हारकाना चावो जे तिप्रामो था आजगा कुनु दुस्करि हनैना कारण तामुंगे हिमा तिप्रामो था तिप्रा सारकनि तिप्रा दफानि बागि सामंतां नंगो तिप्रा बासिरक जतने सिव कंथाइ बारक जतने सिव तिप्रामो था शुद्ध तिप्रा सारंनि हामक्रायनि बागै सामंतां दं ताइ आजगा कायसा कक खानावो बुलायनानि फाइदों तगलायना फाइदों नि बं प्रेस मिट किसिसा नुखा किन्तु आबरक जों थांगला जों बरकनो अनुरोध खालायो बुलाय तगलाय निजि बाय निजि इंलाखनै बरक दसा आं कयनाय बंनो लाम हानियाव तंगियावै चिनि तिप्रामो थाव फाइ दफानि सामंतांनि बागै म ताको काहाम जों उरि तंगियावै जोंनो तेबो जुगदान फाइके चिनि आंदोलन तेबो तारातारि साक्सेस जोंनो नै बरनो कयनाय जोंबाय गोदालै चिनि दफानि सामंतांनि बागै हामबाय जतनो खुलुमबाय।